जोंनिथिं मा जादों बाथौआ बांसिनना बाथौआरिया एकदम बाथौनि बिथाया उलायनाय एकदम हाग्रा रज'लायनाय बावलायगोन गिराया बायलाला ओरै आलारि बाथि लगायग्रा बे बाथिया खुग्लुबना थायोलै दै सारनाय बे लथाया ओरै खामग्रा थायोलै हिन्दु धोरोमाबो खोनासं आरो ख्रिस्टान धोरोमाबो नैबे भिडिअखौ मोजां नायनानै ला मानो होनोबा नोंथांमोना क्लिपाव नुखादों सासे ब्रादारा बाथौनि बागै गोबां बाथ्रा बुंदों दा मा बाथ्रा बुंखो आरो गोबाङा गाज्रि मोनदों फेसबुकनि गेजेरजों कमेन्टआव राहरदों सोरबा मोजां मोनदों मानि थाखाय बाथौ धोरोमखौ मानि थाखाय ब्रादारा बेबायदि बाथ्रा बुंखो नैबे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबासो बुजि मोनगोन आरोना स' लोगोफोर आङो गोबावजों मोननै आपडेट लानानै फैलायबाय मोननै आपडेट जागोन नैबे भिडिअआ अलरेडि नोंथांमोना क्लिपाव नुखादो माबाखौ आपडेटखौ आं बेखौनो होलांगासिनो आरोना दा इन्टारेस्टेड दंबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय जोबजासे नायबासो बुजि मोनगोन नङा होनबा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हिन्दु धोरोमाबो नाय माने बाथौ धोरोमाबो नाय आरो ख्रिस्टान धोरोमाबो नाय भिडिअखौ आङो रावनिथिंबो जानानै भिडिअखौ लानानै फैयाखै नैखौ जास्ट आपडेट होनाय जाबाय आङो बाथौनि बागै आपडेट होनोसै आरोना माने बे बाथौखौ मा बुंखो बे ब्रादारा माने एसे बोरैबा बुंबाय आरोना गोबां मानसि गाज्रि मोनदों माने कमेन्टखौ नायनानै आंबो रिप्लाय होनो सानबाय नायलांदो अब्ला क्लिपखौ नायग्रा लानोसै जोङो ब्रादारनि ससेखौ माने एसे गोलावमोन आरोना ससेखौ नायग्रा लानोसै ओमफ्राय आं मोननैसो बाथ्रा बुंनोसै ओमफ्राय मोनसे रेकर्ड भाइरेल जागासिनो बर' सिख्लानि दा बेफोरखौ नोंथांमोना नायबा बुजि मोनगोन माने मुस्लिमजों खारो ना गुबुनजों खारो नायलांबाय थाबानो जाबाय थौदो नायग्रोनोसै जोंनिथिं मा जादों बाथौआ बांसिनना बाथौआरिया एकदम बाथौनि बिथाया उलायनाय एकदम हाग्रा रज'लायनाय बावलायगोन गिराया बायलाला ओरै आलारि बाथि लगायग्रा बे बाथिया खुग्लुबना थायोलै दै सारनाय बे लथाया ओरै खामग्रा थायोलै मालाबा आरो मा खालामो सुनिबार सोरबा बिस्तिबारावसो लगायो सुनिबार बिस्तिबारावसो शिब बाबा आरो पार्बतिया खावब्ला खावब्लि नुजाफैयो आरो हायोबा सानफ्रोमबो लगायगोन रोंलै सानफ्रोमबो लगायबासो इसोरा नोंखौ नायगोन मा खालामदों मा मादों बियो होमबासो साफा जालाङो जानांनि खामानियाबो जालाङो इसोरखौ सिबिबा बुजिबाय थाबा बेनिखायनो सानफ्रोमबो ना बेदर जानाङानो सानफ्रोमबो ना बेदर जाबा लुखिया एरा होयोनो मा लक्ष्मिया माइनावा एरा होयोबा न'खराव अभाब अभिजग माइरं जानाय नङा माइ जानाय नङा नोंनि न'आव बेनिखायनो भिड मांनायनो जोंनि आइथिंआव फैफिनखानांगोन बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखैना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन नोङो नायबाय था बाबा नों बेबायदिखौनो नों दायो फैफिनना नोंखौ जेबो खालामला फैनानैल' नोङो नोंनि गोर्थिखौ माबा एक्सेप्ट खालामनानै माबिजों मोजां थाफैफिन এইবোৰ ঘৰত কেলে অশান্তি কৰিবলৈ দিছে এইটো কোনোবা ল'ৰাটোৱে ফটো দিছে आपको नहीं बताओ आप कौन है आप कहाँ से बोल रहे हैं कौन है মই অসমৰ মানুহ অসমৰ পৰা কৈছো और हम बोरो से बात करेगा और आप हम बोरो से ले रहे हैं बेद को बुंदुना को हारसा जों ले रहे हैं बाजों माने बोरो जों ले रहे हैं হয় নেকি বড়ো ভাষাত ক'ব লাগে মই বড়ো মানুহৰ লগত কথা নাই পতা নহয় মই অসমীয়া বুলি আহিছো অসমীয়া মানুহে কথা কৈছো ঘৰত অশান্তি কৰি কি কৰিবি আইজনী बाबा जी हार्ट अटैक हो प्रॉब्लम क्या है मूड हो ना माँ आप इतना क्यों चिंता कर रहे हैं आपको क्या हो रहा है आपको क्या हो रहा है हम लोग हमारा घर में चल रहा है ना ये प्रॉब्लम हम लोग का घर में चल रहा है तो आप लोग क्या हो रहा है आप लोग को क्या कर रहा है मैं आप कौन है हाँ क्यों इतना परेशान है आप लोग गलत काम किया है इसलिए आप लोग इतना परेशान कर रहे हैं ना परेशान करना है गलत काम करना है तो हम लोग का घर है हम लोग करेगा तो क्या हुआ है हम लोग का पापा जो गलत रास्ता में जा रहा है तो हम लोग सही रास्ता में वो लाने के लिए कर रहे हैं तो आप लोग का क्या है यहाँ में आप लोग क्यों घुस रहे हैं हम लोग का मेतर में क्या আজি কৈছে না গলত কাম আজি 10 বছৰ আগৰ পৰা কৈছে देखो हम रेस्पेक्ट करते हैं हाँ फिर भी কষ্ট কৰি মেহনত কৰি যে বাবাই যে ইনকাম কৰি তহঁতক পঢ়াইছে তহঁতি অকণ বুজি পা আইজনী বুজি পা মানুহ হিচাপে এটা মানুহক ইমান হাৰাশাস্তি নিদিবি तो पापा जो हम लोग को पढ़ाया है हम लोग को देखा है हम लोग को वो खाने के लिए चीजें दिया है लेकिन वो
कुद गलत रास्ते में गया গম পা ইয়াৰ পৰা বাহিৰত গৈ কাৰ কাৰণে গৈছে তোৰ মায়ে কাজিয়া কৰাৰ কাৰণে আমিতো কাজিয়া কৰাৰ কাৰণে বাহিৰত গৈছে ন কথা পাতিছে মই ক'ৰবাত গৈছে কাৰোবাৰ লগত যোৱাটো কি পাপ হ'ব পাৰে নেকি ক'ৰবাত কিবা বেয়া কৰ্ম কৰা দেখিছ নেকি কথা পাতে মোৰ লগত আজি নহয় আজি 10 বছৰ আগৰ পৰা কথা পাতিছে তেতিয়া মা ক'ত আছিল আজি 6 মাহ আগতে মোৰ লগত কথা পাতিছে গম পাইছে मम्मी को क्यों चाहिए मम्मी को क्यों चाहिए मम्मी को पापा आपसे बात करता है পাপাইতো বাদ কৰে সদায় পাপাই কথা পাতে ৰাতিপুৱা দিপীয়া গধূলি সদায় কথা পাতে সদায় মোৰ ঘৰত থাকে তেতিয়া নহ'লে কোনোবা এটা ল'ৰাই ফোন কৰি ক'লে বুলিয়ে তোক ফটো দিলে বুলিয়ে ঘৰত অশান্তি কৰিলে आपसे बात करते रहता ना मेरा पापा तो आपका क्या है आप दोनों का रिश्ता क्या है आप दोनों का बीच में क्या है क्यों बात किया है आप दोनों हम लोग का फैमिली में क्यों घुसा है तुम हम लोग का फैमिली को क्या करने जा रहे हो বেছি খং নকৰিবা क्या देखो ने जेल में डाल देगा हम साला कुत्ता कुत्ते बेंजोत मेरे बेटी को लाइफ में क्यों आया है तुम हम लोग का लाइफ में क्यों आया है क्या परेशान करके रखा है तुम लोग का बस है हम लोग का घर में हमेशा झगड़ा होता रहता है मेरा मम्मी हमेशा पापा के साथ झगड़ा करते रहता है मार खाता है हम लोग इसको देखते रहते हैं क्या क्या कौन किया है आप यहाँ पे क्यों कर रहा है কাৰোবালৈ বিয়া হলে বাবাই দিব নে পইচা সম্পত্তি নে এই কোনোবা पैसा देने से क्या क्या होता है आपका क्या जा रहा है हमें क्या जा रहा है क्या तुम आपको देना है हाँ आपको तुमको तुमको मेरा पापा से कितना पैसा लिया है कितना कपड़ा लिया है सब दे दो वापस दे दो नहीं देने से घर में जाऊंगा छोड़ेगा तुमको नंगा करके छोड़ेगा सोना नंगा बाबा नंग मानो बिदि थांनांगौ ओमफ्राय बे हिनजावनो मानो खोन्थाहैखो नोङो लावथि लुगैदोंना लावथि लुगैदोंबा नों गाज्रि लामायाव थांदों नालाय मा 10 टका দিবলৈ নিদিবি যিয়ে মায়ক যদি 10 टका কেনেবাকে ঘৈণক দিয় মোৰ नोंनि बे गिरे माजे बे निउसलेट ना मा ओमफ्राय नों गाज्रि खामानियाव थांदोंबा बे गेरेमसा मा जा बेलाय मा खोथा बियो नों गाज्रियाव थां नों बायदि गाज्रियावथ' थाङाखैना मोजांनि थाखायसो बिदि खालामदों होमबा नों मामिखौ गारनानै मानो बेलेगजों थांनो नागिरखो नोङो थाला हाबानि बिनि खोथा नोङो मा खोथा बुंदोंमोन ना नों गाज्रि जादों नालाय खोन्थागोनथ' आरो মই বিয়া পাতিলো বাপেৰ লগত দুটা ল'ৰা আছে মাৰক কৈ দিবি আৰু ইয়াত বেলেগ হাংগামা কাজিয়া একো নকৰি हाबा जानो बाबा नों बेजों हाबा जानो ना बेजों हाबा जागोन ना आंबो जोंखौ मानो दोनखो ओइ बाबा मानो बिदि खालामनांगौ नोङो जोंखौ अननाय गैला नामा नोंनाव मानो बिदि खालामनांगौ बे हिनजावखौ मानो नांगौ नोंनो बाबा नों खोनायाखै हा नों मा थाखो नोंखौ बुजानांगौ नों मा थाखो बे मा थाखो नों मा थाखो नों गाबा बिदि जागौमोन नामा ভাল লাগিব ৰ ইমান টেনচন দিছে এটা মানুহক চবে তহঁতি যদি কাইলৈ মৰি हिनजावाना बुथारनायखौ थाबा सयथिंखायो नोंखौ जोंखौ बुथारबा बुथारगोन जों जेबो नुगैया नाथाय नोंखौ जोङो लामा ससेयाव बुथारगोन बे हिनजावखौ लाना मानो खारगोन नोङो मा होनदों दादि बे हिनजावा होनदों आं बेहायनो हाबा जागोन नोंनि बाबाजों नों मा खालामगोन होनदों बा बेनाव एफा बिदि दं बेबायदि जोंनाव हागानो गैया फिसाखौ बिदि उल्था खालामनायनि बे बिदि बुंदोंना हो खोनाखै ओइ बाबा खोनादों सोलाय ओइ बाबा खोनागोना खोनायाखै ओइ बाबा खोनागोना खोनायाखै नोङो बाबा नों बिना थांबाय ना बाइकआ आंनो हर ओमफ्राय नाथाय जोंनि फरायनायफोरा फैसा हरजोब आरो जोंनाव नोङो फैसा लाबो नोंजों जेबो सोमोन्दो गैला हायोबा नोंखौ थांदोंना बुथारनो हागौ मिथिबाय
जोंनाव जेबो गिनाय गैया लोगो दङ मिन्थिया नोङो सेंग्रा मानसि लोगो मानसिखौ बे हासाना बेजों नोङो थगायजानानैबाबो सानसेबाबो नोङो ना गित मांनानै जोंनि आइथिङाव फैफिनखानांगौ बाबा नायखा नोङो बे हारसा मानसिखौ नों मिन्थियाखै ना जोंखौसो होनबाय थायो बे हारसा मानसिखौ मिन्थियाखै गियाखै होननानै नों बेजोंनो उनाव बेलेगाव फासि होजागोन। अब्ला नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुखाबाय आङो मोननै आपडेटखौ माने होखाबाय आरोना आङो एखेलगे होखाबाय ओमफ्राय आं लास्टआव बुंनो सानदों बेनो माने रावखौबो हिन्दु धोरोम होननानै ख्रिस्टान धोरोम होननानै रावखौबो मुगैनो मोना मोनथिबायना बाथौ धोरोमाबो इसोर ख्रिस्टान धोरोमाबो इसोर माने बुंदों ब्रादारा माने गाज्रि मोननाङा आं भिडिअनि गेजेरजों आपडेट कमेन्टखौ लानानै आपडेट होनाय जाबाय माने बाथौआ बेफोरबायदि जंगल जाना थायो बाथौनि लथाया दै सारग्रा लथाया बेलथायना थायो माबाना थायो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना लथाया बेलथायना थायो बाथौआ साब सिखोन गैया होननानै माने बेफोरबायदि बुंबा एसे गाज्रि मोनो मानो होनबा बाथौ धोरोमाबो मोनसे माबासो जायो नालाय जे ख्रिस्टान बायदि नङा नोंसोरनिया आलदा जायो ओमफ्राय बाथौनियाबो एसे आलदा जायो नाथाय साननानै लानांगोन जे इसोरा मोनसेयानो होननानै मानो होनबा धोरोमासो बेलेग बेलेग जायो ख्रिस्टान मानसियाथ' एखेना नोंबो बर' जोंबो बर' थिग बेबायदि जायो माने धोरोमखौ लानानै रावबो मुगैलायनो मोना धोरोमा गासैबो एखे होननानै साननानै ला माने बेयाव जे ओरैबायदि बाथ्रा ओंखारदों माने बाथौफोरा गोबां दोङो बेफोरबायदि साब सिखोन गैया बिस्तिबाराव माने बिरास्तिबारफोराव ना बेदर जानाय बासियो माने बासियाबासो इसोर थायोनो धोनि जायोनो बेफोरबायदि बाथ्रा नङा बेफोर मोनसे नेम आरोना बेबो माने बाथौनिया बेफोरबायदि मोनसे नेम थायो मंगलबारै एसे मानसिफोरा बासि माने जानाय लोंनाय बासियो बेनिखायनो बेखौ नेम खालामनाय जायो बिदि नङा जे नोङो बासिबानो जे धोनि जागोन आरो बासियाबानो जे धोनि जागोन बे नङा बेबो नङा माने बेफोरबायदि जायो आरोना दा बाथौनि बागै गोबां बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा दा बेनि बागै गोबाङा शेयार खालामदों आरो कमेन्टआव रायहरदों जे बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नाङामोन होननानै दा मा बुंबावनो आङो नोंथांमोना सोरबाफोर हिन्दुबाबो ख्रिस्टानबाबो नैबे भिडिअनि गेजेराव कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय जे बे ब्रादारनि बुंनाया गोरोन्थि जादों ना राइट जादों दा बेखौ बुंहरबानो जाबाय आरो कल रेकर्ड भाइराला आङो एखेलगे खाबाय नालाय माने बियो मा बुंबावनो बेफोरनि बागैथ' आरो बुंबा भिडिअ गोलाव जागोन दानि जुगाव बिमायाबो बिफायाबो साननो रोंला गथ'फोरा मा जाबावगोन जाखो माने उन्दै उन्दै बैसोआवनो माने बिमा बिफायाबो गुबुनखौसो लानाय जाबाय माथो सिख्ला सेंग्राया गैला दानि जुगाव आदै मादै मोनासो गोदान गोदान फेमिलि नागिरनाय जाबाय आरोना माने गावनि लुगैनाय हौवा हिन्जावखौ बिमा बिफायासो सोलोंनाय जाबाय गथ'फोरा मोजां जानाय बेफोरबायदिबा उन्दैफोरखौ मा सोलोंनो सानखो जे गथ'खौ खांनानै एबा जुलि खालामनानै गावनि फेमिलिखौ माने लाजि फोनांनायसो जाबाय गावनि बिमा बिफाफोरा दानि जुगनि बेफोरनो आरोना आङो बुंनांगौ जेबो खोथा गैला नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालामनायखाय बे भिडिअखौ शेयार खालामनानै जाबाय आरो जायफोरा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन दा नोंथांमोना गाज्रि मोननो नांला आङो जास्ट आपडेटसो होदों माने बाथौनि बागै लोगो जानानै ख्रिस्टाननि बागै लोगो जानानै आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जायाखै जास्ट आपडेटसो होनाय जाबाय नोंथांमोना रावबो गाज्रि मोनलायनांला दे बेखौनो आङो शेयार खालामनानै जाबाय आरोना आरो बेफोर भिडिअआ फैखागोन मानो होनोबा बाथौआबो गोबां दोङो ख्रिस्टानाबो गोबां दोङो माने हिन्दु आरो ख्रिस्टाना गोबां दोङो नालाय बेनिखायनो गासैबो समान जाया गासैनाबो आलदा आलदा थायो बेनिखायनो रावबो राव बाथौजों ख्रिस्टानजों नांलायनांगौ जेबो खोथा गैया माने मिलायनानै थाबानो जाबाय बेफोरबायदि बुंबा गासिबो गाज्रि मोनो नालाय माने बाथौआबो मोनसे इसोरसो ओमफ्राय ख्रिस्टानाबो मोनसे इसोरसो रावखौबो हिंसा खालामनो लागा बाथ्रा गैया मानसिजों मानसि हिंसा खालामबाबो इसोरजों रावबो हिंसा खालामनो मोना आरोना बियो ओरैबायदि होननानै इसोरखौ हिंसा खालामनो मोना इसोरा सासेयानो बेफोरबायदि जायो आरोना दे अब्ला लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय